मोनबा जाति जनगोष्ठिया खुनु मोनसेबो फुलफिलमेन्ट क्राइटेरिया दिनै भारतनि संबिधान बादे जाय रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया दिनै बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै एबा रिजेक्ट खालामनाय जादों। दा बिथांमोना दिनै गावसिनि धोरोमखौबो दिनै एंगारबाय, बिथांमोना दिनै हिन्दु जाबाय, जे बिथांमोननि धोरोमा दिनै बुद्धिस्टमोन। दा बिथांमोना दिनै बे ओनसोलावहाय बार'य ससनावसो सफैदों, खुनु मोनसेबो क्राइटेरिया बिथांमोना मिलाया, अब्ला बिथांमोना दिनै एसटि मोननांगौनि खुनु जयगथा गैया। गावसिनि राजनितिक लाबा लाबनि थाखाय होनो सानोब्ला बेयाव बनसुआ स्ट्रंलि अपोज खालामगोन। फरायसा आफादा जि आसामावहाय जि थासारि सोमजिबाय थानाय दे 6टा जाति जनगोष्ठि दे बिथांमोना एसटि डिमान्ड खालामदों आसामाव, बेखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा स्ट्रंलि बिनि सायाव जों स्टेन्ड जागोन दि जोंनि आसामनि जि एसटि दङ, जाय एसटि नि जि मर्यादा दं बेखौहाय सोरबा गुबुन जाय बिथांमोना नन ट्राइबेल्स आरो जाय बिथांमोना एसटिनि खुनु जयगथा गैया आरो बिथांमोना दिनै बे जोंनि एसटिनि जि मोनथायफोरखौ सिफायनो सानदोंबा बेवहाय बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जों अपोज खालामगोन। आरो बेवहाय जितु जोंहा दिनै 6टा जाति जनगोष्ठि जाय बिथांमोना दासिमबो दि इन्डियान कनस्टिटिउसनाव भारतनि संबिजिताव बिथांमोना दिनै खुनु एसटि मोननायनि जयगथा गैया, जाय बिथांमोना बारे बारे जोंनि भारतनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाजों दिनै रिजेक्ट खालामजाबाय, नाथाय थेवब्लाबो बिथांमोना जोंनि आसामाव 6टा जाति जनगोष्ठिया दिनै डिमान्ड खालामदों। बेवहाय जों स्ट्रंलि अपोज खालामदों एबा खालामलांगोन। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा दि सोरबा नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना दिनै दि भारतनि संबिधान बादे जे एसटि मोननायनि केटेगरि दङ, बेवहाय दिनै बिथांमोनहा डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया, डेम'क्रेटिकलि बयहाबो मोनथाय दङ। नाथाय जाय बिथांमोना दिनै भारतनि संबिधान बादे दे जोंहा मोनबा केटेगरि दङ, बे मोनबा केटेगरि जाय बिथांमोना दिनै फुलफिल खालामनानै जि मोननांगौ बेवहाय संबिजितारि जि मोनथाय दं बेवहाय जोङो जेबो बुंनांगौ गैया, बयहाबो मोनथाय दङ। नाथाय दिनै जाय आसामनि 6टा जाति जनगोष्ठि बिथांमोना दिनै मोनसेबो बे मोनबा जे भारतनि संबिधान बादे क्राइटेरिया दं बेखौ सुफुंनो हायाखै। जेरै जोंहा दिनै फार्स्टआवनो जोंहा दिनै प्रिमिटिभ ट्रेड्स होननाय दङ, जाय बिथांमोना दिनै गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलावहाय हाजार हाजार बोसोर रायजो जानानै गावसिनिनो माखासे जि मावनाय दांनाय जाबोनाय गावसिनि समाज एबा गावसिनि जाति हिसाबै थांनानै थाबोनायाव गोबां फुराना माखासे मेटेरियल्सफोरजों दिनै सोलिबोदों। जेरै जोंहा दिनै बर'फ्रा ट्राइबेल हिसाबै जोङो नांगोलनिफ्राय लानानै दिनै जोंहा माखासे जोंनो बानायनाय दिनै बान्दो बानायनो हानाय, जोङो दिनै जि दानाय, जोंनो जि इन्दिनिफ्राय जि बरननानै जोंनो गाननाय जोमनाय बानायनाय, जोंनि दिनै ट्रेडिशनेल जोंहा दिनै मेडिसिन मुलि लोमजानाय साजानाय, दिनै जोंहा जोंनिनो माखासे जेनेबा जौ गोरान जौ बिदै, दा बैफोरबादि फुराना मोनसे जोंहा ट्रेड मोनसे थानांगौ मोनसे ट्राइबेल मोननोब्ला। आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल मोननोब्ला जोंहा मोनसे लाजिनाय, जोंहा ट्राइबेल हिसाबै जों गुबुन जातिफोरजों खाथियाव थांनानै जोङो थानो हाया, बिथांमोननिफ्राय जों आन्दोआव जों थानांगौ। आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने जोंनि राव हारिमुखौ सेभ खालामनो थाखाय प्रटेक्सन होनो थाखाय जों जेब्लायबो बिसोरनिफ्राय जानगाराव थानानै जों सोलिग्रा, जों माने गिदिर गोजौ थाखोनि मानसिजों जों थांनानै मिलायनानै थानो हाया। जों हाग्रा बंग्रा जों खना गफा थाग्रा मोनसे जाति, नैबे मोनसे ट्रेडआ जोंना थानांगोन, अब्लासो जों एसटि मोनगोन। आरो बेजों लोगोसे मोनसे एसटि जानोब्ला जोंनि राव हारिमु, जोंनि धोरोम, जोंनि आसार खान्थि गासैबो थानांगोन, अब्लासो दिनै मोनसे एसटिनि माबायाव जों मोनगोन। आरो जोंहा दिनै जों इक'नमिकेलि पलिटिकेलि जिअग्राफिकेलि जों दिनै रिजार्भ एरियायाव थायो, जाय जिनिसाव खुनु जोंहा समाजारि जेंना जौगानाय गैया। दा बेफोरबायदि गासैबो क्राइटेरिया थायोब्लासो जों दिनै एसटि केटेगरि मोनो। एसटिआ दिनै मोनसे पलिटिकेलि डिमान्ड खालामनाय बुस्थु नङा, बेयो जाहैबाय जोंहा दिनै जा संबिधानावनो बे जोङो मोननांगौ मोनसे, जाय बिथांमोना हाजार हाजार बोसोर जोंनि नैबे
ओनसोलावनो संसार जानाय जाय बिथांमोना थागिबि गिबिसिन फैनानै गावसिनि राव हारिमु गावसिनि माने समाज मोनसे संसार जानाय बिसोरसो दिनै एसटि जानो मोनो दा बेवहाय जोंहा दिनै मोनबा जाथि जनगोष्ठिया खुनु मोनसेबो फुलफिलमेन्ट क्राइटेरिया दिनै भारतनि संबिधान बादे जाय रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया दिनै बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै एबा रिजेक्ट खालामनाय जादों दिनै जों नायोब्ला राजबंसि बिदा फंबाय बिथांमोनखौ दिनै बेंगलाव थाग्रा कच राजबंसि बिथांमोना दिनै बेंगलि भाषा रायलायो दिनै आसामाव थानाया एसामिस रायलायो आरो बेजों लोगोसे जोंनि दिनै आहम बिथांमोनाबो दिनै अरिजिनेलि बिथांमोना थाइ भाषा रायलायोमोन नाथाय जोंनि आसामाव असमिया रायलायो असमिया होनो जाहैबाय मडार्न संस्कृत भाषा दा बिथांमोना दिनै गावसिनि धोरोमखौबो दिनै एंगारबाय बिथांमोना दिनै हिन्दु जाबाय दे बिथांमोननि धोरोमा दिनै बुद्धिस्टमोन दा बिथांमोना दिनै बे ओनसोलावहाय बारय ससनावसो सफैदों खुनु मोनसेबो क्राइटेरिया बिथांमोना मिलाया अब्ला बिथांमोना दिनै एसटि मोननांगौनि खुनु जयगथा गैया आरो बेराफारसेथिं 96 माबा मोनसे बोसोरावहाय 6 माससो मोनसे कच राजबंसिफोरनो दिनै एसटि होनाय जादोंमोन नाथाय बिथांमोना दिनै मा खालामबाय बै समाव बेसेबां ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन दंमोन जोंनिया इउनिभारसिटिनि एडमिसननि दिनै मेडिकेल एडमिसन दिनै इन्जिनियारिं एडमिसन दिनै गभर्नमेन्टनि साख्रि गासैबो बिथिङाव 6 मासनि गेजेरावनो ट्राइबेलखौ ओभारकाम खालामनानै गादबनानै बिथांमोना साफा साख्रिखौ दिनै एबा एडमिसननि माबाफोरखौ बिथांमोना लाजोबदों दा गभर्नमेन्टआ बेवहाय सिन्था खालामनाय जादों दे बिथांमोन बादे गोजौ थाखोआव थांखानाय जोंनि ट्राइबेलफोरनिख्रुइ बुद्धि गोरोंसिन लाजिनाय गैसिना माने बेफोरबादिया दिनै बे बर'फोरखौ 6 मासनि गेजेराव गादबदोंब्ला अब्ला ट्राइबेलफोरनि फिउचारा खुनु माने फिउचार गैया होननानै बिथांमोनखौ उइथड्र खालामफिननाय जादों दा बेनि गेजेरावहाय जों बेखौनो बुंनो सानगोन बर' माहारि फरायसा आफादा दे जोंहा दिनै भारतआवहाय जाय बिथांमोना अलरेडि 6 बारसोआनो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाजों रिजेक्ट जाबाय जाय 6था जनगोष्ठि बिथांमोना डिमान्ड खालामदों आरो बे जिनिसखौ बिथांमोना बारे बारे पलिटिकेल एंगलजों लाबोनो सानदों खिन्थु जाय जिनिसा दिनै जाथावना नङा खुनु पार्लियामेन्टआव एक्ट जायाब्ला खुनु जोंनि कन्स्टिटिउसनेलनि प्रभिजनजों बिथांमोननि क्राइटेरिया मिलायाब्ला बेवहाय सोरबा दिनैहाय आसाम गभर्नमेन्टआबो सोरबा पार्सनेल मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मायाबो बेखौ होनो हाया आरो बिथांमोना जुदि गमामायैनो गावसिनि माखासे पलिटिकेल एंगलजों गावसिनि राजनितिक लाबनि थाखाय होनो सानोब्ला बेयाव BoNSUआ स्ट्रंलि अपोज खालामगोन आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोनहा गावसिनि माखासे सार्थनि थाखाय होयोब्ला जों बिथांमोनखौ बुंगोन 1 सेकेन्डबाबो 1 मिनिट आगोलबाबो 1 घन्टा सानसे आगोलबाबो बड'लेण्डखौ बर'फोरनो होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोना बै 6था जाथि जनगोष्ठिनो आलादा गावसिनि एसटि स्टेटासखौ होनो हागोन बेनि थाखायनो जों गोख्रों भाबै BoNSUआ जों दिनै स्टेन्ड जागोन खुनु पर्यायै जोंनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया भारतनि संबिधाननि एगेन्स्टै जोंनि आसामाव ट्राइबेलफ्रा खहा जायोबा खुनु BoNSUआ दिनै जिरायनानै थानाय नङा जों स्ट्रंलि बेयाव जों स्टेन्ड जागोन आरो बर'फोरनि एबा जोंनि आसामनि दा एक्जिस्टिं जि ट्राइबेलफोरनि जि एसटिनि मर्जा दं बे मर्जायावहाय BoNSUआ जेब्लाबो स्टेन्डआव दं गोजोन्थों।